बेबायदि खानांगौ औवाया थोआखिसैना आरो लायनांबावबाय सासे सानै साथाम साब्रै साबाजों होला। हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दायो आङो दंफैयो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय पुलिस थाना आमगुरि, पस्ट अफिस फाथाबारि, बिसिडिसिआबो फाथाबारि। दा बेवहाय नै रायजो राजाफ्रा औवानि प्रटेक्सन होदों। बेवहाय फुङावनो फैनो गोनांमोन, मानो होनोब्ला नोंथांमोना दाख्लै मोनसे बेमारिनि भिडिअ होनाय नुदों। दिनै 5थासोआवहाय बेखौ अपारेसन खालामगोन, बिनिखायनो थैनि गोनांथि जादोंमोन। ओमफ्राय फुङावनो थांनानैहाय काजोलगाव, बङाइगाव थै नागिरनायहाय दासो मोनबोनानै दासो फैनो रोंबाय आङो प्रटेक्सनावहाय। ओरैहाय मोनसे खामानि थाहैनायनि थाखाय आङो फैनो हायाखिसै। ओमफ्राय दा इमारजेन्सि फैनायावहाय दा जोंनिया बेंटल आउटपस्टनि आइसिआ आरो लाखिबावबायसोमोन हेलमेट ड्राइभिं लाइसेन्स गैयैनि, आरोबा हगारहरबाय। गोजोननाय थाबाय, थेंकिउसै बेंटल आइसिनिसिम। दा आङो नोंथांमोननो स्रायै प्रटेक्टखौ देखायनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो बे प्रटेक्सनखौहाय। बे प्रटेक्सनखौहाय फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय गोजोनपुरि गामिनि हा खर'जों होनाय जादों। नै बेजों साफा गामि गोजा, ओमफ्राय ओरैहाय दैया सौसनगासिनो दङ। ओमफ्राय प्रटेक्टखौ नैबेबायदि होबाय आरो, ओमफ्राय दैया नै बेजों खारबोबाय स्रांनो। ओमफ्राय हौरै खंसे दङ, नायदो। ओरै सिगाङावबो देखायनो मोननांगौमोन, ओरैबो होदोंमोन नामाथाय, दा सोंनांसिगोन रायजोफोरनावहाय। ओमफ्राय नायदो प्रटेक्सना बेबायदि गाल खानानैहाय प्रटेक्सन होदों आरो ओरै सौखावदों नालाय गामिजोंहाय। ओमफ्राय आङो नोंथांमोननो देखायलांजोबनि स्राइनो खाथिनिफ्रायनो मा प्रटेक्सन होननाय जायो बेबायदि प्रटेक्सनखौहाय। दा नै बेयाव साफ्रा जावबाय, साफ्रा जावनानै बेवहाय जाब्बाय आरो, ओमफ्राय हाग्राबो थाबबाय। माने एसे दैखौ दानखेना होनायनिल' जाहैबायना। नायदो बेबायदि मावदों रायजोफ्रानो। दा बेबायदि ओंखारनानैहाय मावबाय आरो, जिंसि जिंला जाबोर जाला होथेबाय सिगाङावहाय, दैखौहाय ओरै दानहरनोहाय। साबेसेथो ओंखारदो रायजोफ्रालाय? बारा गैया नामा? बैजोंबो दं हनै प्रटेक्टआ। दैया गिदिरसिना बेनो खान्दांनाया। बेबायदि होबाय आरो, ओरै सिगांजोंहाय एसे देखायनि र'। सिगांजों बेबायदि नुनो मोनगोन आरो, ओमफ्राय आरो बबो थंनै होबावबाय। ओमफ्राय बैथिं दंबावो, बैखौ देखायहैनि। नायदो बेखौ होथेनानै दै दाहारखौ दाननाय जाबाय। ओमफ्राय दैया नै बेजों सौवोब्ला गामिखौहाय बे खुरखालांजोबसिगोन। माने गामियावहाय बिराद प्रेसार गोलैहैयो बे दैया। हरैहाय खुरजेनबायानो होननाय, ओमफ्राय बेयावबो थंसे होबाय। जेराव गोदान खुरजेनदों बेयावहाय सिगांनिफ्रायनो प्रटेक्टनि बेब'स्था खालामबाय थाबाय बेयावहाय, नाथाय जानो फैया आरोखि बे ओनसोलावहाय। बे गोजोनपुरि हा खर'आव गोलैफैयो बियो। रायजोफ्राबा साबैसे फैदों? बै खोलाहाबो दङ नै, मावगासिनो नै ज'नो। बेयाव थंसे होबावबाय। मावसोमदों होनब्ला? दे हाया खुरखालांजोब्बायलै, बेखायनो नै प्रटेक्ट होनांगौ जादों। हाया नै दा रायजोफ्रानो बिदि मावना लानांगौ जाहैबाय, उफाय गैया। सोर नायसननाय नङाब्लालाय। दंग'बो खुरस'बावबायसो। हौरै खोलाजोंबो दा खुरनाया। खोलाजोंसो बांसिन। जाय फाराफारि अन्थाइ गारबाय, साफ्रा रोगाबाय, गावबा गाव खामानिखौ दा मावलायगासिनो दं आरो। रावखौबो मोखां नायालासिनो, रावखौबो लामा नायालासिनो, जाय फाराफारि अन्थाइ रोगाग्राफोर नै। बेजोंहाय बिलाइ गोदान खुरनाय गोजाना बियो। बे ट्रेक्टरखौलाय मानो लाबोदों? माबा बोखोनो? ए माने ट्रेक्टराव खानानैसो बोबोदों औवाखौ? औवाखौ ट्रेक्टराव खानानै बोबोदों।
मोजां एकदम गोजाननिफ्रायसो लाबोदों औवाखौ मोजाङानोथ' खायदाया मानसिया बाननो गबाय दा होनला बुद्रुबोबाय ट्रेक्टरजों दा बैजों थांबावसिगोन आरो नैबे हाग्रा मांग्लुबनाय नुदों बियो थांनाय बोसोराव खुबनायमोन ओमफ्राय दा गोदान खुबबावबाय नै ओरैहाय औ बस्थियालाय बोनखासै नैबे हाग्रा ससे दङ बे दंग' इयो माइ गायनो लांदों दंग' बेखौ बालानो बे बस्थि गोजाखासै इयो माइ गायग्रा दुब्लि गोजा साफा औ बेलाय मोनखाबाय हनै बोरैबा ओरैहाय आबादारिफोरनि माइ गायनो लांनाय दंग' मा खुबस'बायनो ओरैहाय खोलाहा बेखौ नायनो थांनो नागिरदों दायो बङाइयावनो थाबाय थागोन फुंनिफ्रायनो खेबनांगौमोन फुंनिफ्राय खेबबा एसे साबसिन नुगौमोन माबा सिनफ्रा बे हला हल दैलाम ओइ जाहैबाय आमथेखा रायजोफ्रा ओंखारजोबमाखैरा माथो बेल' जायाथ' माला हाब गोसोमबानो जागौ ओंखारजोबला बैयावबो खादों माथो नै बेयाव मा खाबावगोन गाल खाबावगोन नामा बेयाव गाल खाबावगोन आंबो दैयाव हाबनानै थांसैलै सिजोबनांनायनि गाल खाबावगोननो बेखौ दाहाम खागोन ओरै बारलांनिलै आं सान्दुङाथ' अयथासार उफाय गैया सिजोबलाबो नै सिजोबलाङो दैयाव बारसोम खेबनांगौ जाबाय लेट जाबोबायना आं बेखौ अन्थाइ होबाय हाब दैयाबो जा दाहारलै सासे साना मोदानदों हा ओरैबायदि दाहार दैयाबो बिदि खाजोबलायबाय नै बेयावबो थंसे ओमफ्राय नैबेजोंहाय गब्लंबाय जाहैदों दंग'आ नायहैनि र' औवाया थोयैखाय आरो लायबावबाय नै खानानै बेबायदि खाना बुद्रुबोयो नै बाब ट्रेक्टरजों बेबायदि खाना बुद्रुबो औवाया थोआखिसैना आरो लायनांबावबाय लागाव लागाव वा बाननो गबायना बिदि खाना बुद्रुबोला दालाय दासायैनो लाबोजोबखायो नै जिंसि जिंसा गारसोमनो बे जाहैबाय रायजो राजाफोर माइ गायनो दंग' लांग्रा ओमफ्राय ओरैहाय खुख्लाबजोब्बाय नै दैया ओरैजों देखायनि आं नै
एकदमबारे बै खासिबारि नुहुरनायनि हरिसिबावमोन बे हाया खुनै दाइ बायदि फैजोब्बाय आरो ओमफ्राय नायदो नै ओमफ्राय माइ गायनो लांनाय दंग' नैबेखौहाय खुरफ्लंफैबावबाय नैबेजों नै दाख्लै बानायदोंनो बेखौहाय लिंहरदोंमोन आंखौ ओमफ्राय आं ओरै थाहैबायना गैया खेवनो मोनाखिसै ओमफ्राय दिनै नुफैबाय नैबायदि बानायफैबाय रायजोफ्रा दा दंग'आ हरै खोलाजोंबो दंग'जों दै गिदिरजों नायदो नै बे माइ गायनो लांग्रा बे दै गिदिर खुनै बिसिम सफैबाय जेबो प्रटेक्टखौनो होनाय जायाखै बेखौ दाबो ओमफ्राय नैबेनो गामिसो नैबे बे हलाहल गामि ओरैबो बैनिफ्राय गामि साफा बे दंग'आ जों लागोनि माइ गायनो लाङो दाखाला बे खुरस'ना होनानैहाय सोर बोरै बिसोन फुखानायफ्रानो दैया रानज्रिङाखैजोबानो गैया माइखौनो गायनो मोनाखै ओरैबायदि जादों नायदो हाब्रां बैसिम देखायलाङो आं बे दै गिदिर बे दंग' माला मोनफैखो फात्तायानो गैया ओरैबायदि नै बेजोंबो गलांबाय नै बेखौबो थेनांबाय ओमफ्राय बान्दोआ बै साहासो नायदो बैसिम देखायलाङो आं नै बिनिफ्रायसो एसे ओरै दानलांबाय दैया ओमफ्राय बेजों आरो ओरै सहैफिनलायबाय हरैहाय बेजों ओरै दाननानै ओरैनिफ्राय ओरै सहैफिनबावबाय आरोबाव बिदिनो हाब औवा खाना बुद्रुबोनाय जाजोबलायबाय नै लांदांनो बे जाहैबाय जों लागोनि माइ गायग्रा आबादारिफोरनि दंग' आरो बे दा दंग'नि अबस्थाखौ नोंथांमोना नुखाबाय आङो दिन्थिबोजोब्बाय दा जेबो प्रटेक्ट मावनाय जायाखै जाहैदों बेनिखायनो दा रायजोफ्रा गावसोरनो ज' ओंखारनानैहाय एसे एनै दैखौहाय दै दाहारखौ दानखेबायनो औवानि प्रटेकसन गाल खानानैहाय लागायबायदों आरो बैलाय गय बागान बेनो नै न'आ नै बेलाय बे गय बागान बेनिफ्रायनो न' ओमफ्राय ओरैबो गामि गोजा हलाहल गोजोनपुरि गामि बे ओमफ्राय ओरैहाय लावख्रिगुरि ओरै सहैजोब्बाय आरो बिराद दुखुनांथाव रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे ओनसोला आइलेण्ड ओनसोला माने दा दाथ' प्रटेक्टनि जेबो बेबस्थायानो गैया नालाय बेनिखायनो उफाय गैया रायजो राजाफ्रा दै दाहारखौ एसे माथेनो एसे प्रटेक्ट खालामनो थाखाय दा गाल खानानैहाय दै दाहारखौ दानखेबायदों आरो रायजोफ्रा आरो बेलाय मा बेसे गोबाव जोरनो ना मा होनो रायजोफोर बेयावहाय गोबां प्रटेक्टनि गोनांथि दङ मावोब्ला ओइ गाल खाबावगासिनो गाल खाबावगासिनो ओरैबायदि बोथोरा साफा माथो दिनैलाय एकदम ग्रोम मोनलायनायखौ होखाबाय दा औ नङा गायसनबावगोन बेखौ बैयाव गायसनगोन नामा बै बायनायनि साहा जिसिबिया बोसोरे ओरैहाय नै बिसिना माबाया खुवारिया ओरै बुरना होबाय दैया बै बैग्रि दालाय गोनांनि साहा नामा लाबोबावगासिनो नै
보다봇 뒤로. 공판이 내처래. 알파디 가까이오네. 너른하고 파이는 거. 마드 공판이 셔 마드. 샤오헤헤네 하바 파기도 그라이카. 아, 이거 गोजौआव गाखोलायनानै खारखाबाय नै ओरैबो मोनानायसै मोनाखानायसै 정마. 가면도 가면도. 야라 집에 가면 아 누가 이러. दे फटाफट मोनाबाय नै 5था जाबाय आयो वा नुबाय माबायदि खस्थ' सासे सानै साथाम साब्रै साबाजों होलांबाय नै 잡아. 합 4탐년 치켜봐 말한서 시징라 그 대본하시는 나오고 하래 오래. 나가서. 이거 파는 게 이걸로 막 본고 다 흘러 거는 내 비고 문치 가고 반자봐. 자, 브라노 잡는다. 우리야 가면 가지. 라바. 잡라고 정가신 나 오늘 알래 잡아서. 어떤 거 잡든. 경세야. 같이 와. 아버지가 기타나 살랑 맞을래. 지금 매야 좀 성전. 왜 타고 나냐? 야 뭐 이리 지시는 그 어디 카티나 그러네 시타 많이. 가라나 가라네 마네니. 이거 군치야 그러네 이거 카티는 이리다 내 그거 쑥롱나 하이니 잡아. 잡라 잡모바이 오존 자나이니 시다 자드라이바이당 아래야थ' 이याव संसार जानाया गोबाव बोसोर जाबाय जानांगौ गैयाब्लाबो 35 थांबायदां नोंथांमोना बेयाव संसार जाजेननाय समाव बे दैया माबायदि अबस्थायावमोन सिगांनि समाव दैया खोनखाहावदोंसोमोन जोंनि हा लाम थांबायथ' दा एकदम खोन गेजेरावसोमोन दैया ओरै नङामोन दा बेसेबां मिटारसो खुरबोखो ओरैहाय है गैयाब्लाबो 2000 हमदो जों थांबोदि बै खासियासो दै माबा फुराना मा गैयाब्लाबो 2000 फुट मिटार जागोन ने इयो खुरबोनाया जागोन खोनखाबो खासिबारियावसोमोन दा खासियाव नै गोजौ जानानै दा जोंनि गामियैनो खुंबोबाय
दिनैनि भिडिअआ एसेनोसै रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौहाय शेयार खालामनानैहाय बयनोबो मिथिहोदो जाहाथे गभर्नमेन्टनिसिम सौहैयो बे भिडिअआ एसेनोसै गोजोननाय थाबाय बाय